स्टार कलम गंसे होनानै नोंथांनो बिबानखौ रासिन खालामनानै होनाय जाबाय। बयबो फैफानानै फरायनो लागोन। बे समाव मोनसे स्ल'गान होदों दे। APB long live, long live, long live. APB long live, long live, long live. APB long live, long live, long live. APB जिउ लावथों, जिउ लावथों, जिउ लावथों. APB देरहासार, देरहासार, देरहासार. डॉक्टर अंजलि तिवारी long live, long live, long live. डॉक्टर अंजलि तिवारी long live, long live, long live. प्रदीप कुमार ब्रह्मा long live, long live, long live. एसिस्टेंट सेक्रेटारियाव रिंखां बिथाङा हाया बिनि एबसेन्सआव सानसुमा बसुमतारीखौ खावलायदों अननानै फैगोन दे नोंथांखौ आंनो थांखिबाय आरो आंनो गायसनबाय সকলোৰে সমৰ্থন লৈ এই অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ডটো আমি গঠন কৰিছোঁ আজিৰ তাৰিখত আদিবাসীৰ মাজত আপা আনলা বিৰছা তেখেতসকলে কাম কৰি আছে ৰাজবংশীৰ মাজত এতিয়া কেএলঅ'য়ে কাম কৰি আছে গোৰ্খা ভাইসকলৰ মাজত ইউজিপিও কাম কৰি আছে আৰু বড়োসকলৰ যি চাৰিটা গোট এনডিএফবি আছে এই বড়োসকলৰ মাজত কাম কাজ কৰি আছে তাৰ বাবে আমাৰ পাৰ্টিটো নতুন হ'ব পাৰে কিন্তু আমাৰ যি ষ্ট্ৰেটেজি পলিচি জিকিবৰ কাৰণে যিখিনি ষ্ট্ৰেটেজি পলিচি কৰিব লগা আছিলে আমি কেতিয়াবা এইটো কৰি ৰাখিছোঁ তো আজিৰ তাৰিখত আমি মজবুত আৰু আজিৰ তাৰিখত যদি আমি ক'বলৈ যাওঁ মাইনৰিটিসকলে ভোট দান কৰিবৰ কাৰণে জাগাই নাছিলে তেওঁলোকে বিজেপিক ইমান ভাল নাপায় মাইনৰিটিসকলে তো আজিৰ তাৰিখত তেওঁলোকে দেখা পাইছে যে ইউপিপিএলে এলায়েন্স গভৰ্ণমেণ্টটো বনাই আছে এলায়েন্স চৰকাৰ চলাই আছে বিজেপিৰ লগত বহুতখিনি ভিতৰত মুনাৰ ভিতৰত সোমাই গৈছে এতিয়া মাইনৰিটিসকলে নিজ চকুৰে দেখা পায় এওঁলোকে ভোট দান কৰিবলৈ জাগাই নাছিলে আমাক পায় অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ডটো পায় এওঁলোকে এনেকুৱা জাগৰণ হৈছে ঠায়ে ঠায়ে এওঁলোকে এতিয়া অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োলেণ্ড সেইটো আঁকোৱালি লৈছে আৰু এতিয়া কাম কাজ কৰি আছে সেইকাৰণে আমাৰ ষ্ট্ৰেটেজি পলিচি দুৰ্বল নহয় আৰু এইটো পাৰ্টিটো আমি খবৰ দিব নাপালোঁ আৰু ওদালগুৰি জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী হিচাপে ৰিটায়াৰ্ড ডিআইজি এক সময়ত সাৰা আমাৰ অসমত যি পুলিচ প্ৰশাসন আছে তেওঁলোকে শাসন কৰিছিলে ৰিটায়াৰ্ড ডিআইজি প্ৰদীপ কুমাৰ ব্ৰহ্ম তেখেতক আমি জেনেৰেল ছেক্ৰেটাৰীৰ দায়িত্ব দিছোঁ जों बेबायदि पार्टीखौ प्रत्याह्बाननि गेजेरजों थांनाय एप्रिल दाननि 2 तारिखआव जोङो घोषणा खालामदों आरो बे जोंनि पार्टी घोषणा खालामखांनायनि उनाव मात्र हप्ताबा बा 6 हप्ता 1.5 मास जानोसै बे 1.5 मासाव जों मा खालामखो क'क्राझाराव मोनथाम जिल्ला कमिटि जोङो दाफुंनो हाबाय रायजो राजानि हेफाजाब आरो मददाव साब डिभिजनखौबो जोङो जिल्ला हिसाबैनो घोषणा खालामदों बेबायदिनो क'क्राझाराव जोङो मोनथाम जिल्ला दाफुंनो हाबाय ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि 50% दाफुंनो हाबाय चिराङावबो ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि बानायगासिनो दङ जिल्ला कमिटि बानायनाय जायाखै बाक्सायाव तामुलपुर जिल्ला कमिटि बानायनाय जाबाय आरो माखासे माने ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि गठन खालामगासिनो दङ उदालगुरियाव बेरगाव जानानै दङ आं गाबोननिफ्राय बेरगाव आरो खैराबारियाव आङो साननैनि हाबाफारि लानानै सम होगोन आरो थाबैनो जों आन्दाराव 10टा प्राइमारि दङ एडेमिटि जोबनोसै मोननैसो आद्रा दंबावो बे साननैसोनि गेजेराव हरसिंगा प्राइमारि कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हागोन आरो नैबे बरकुन्द समस्ति हिसाबै ब्लक कमिटिखौ जों दासिमबो दाफुंनानै लानो हायाखै गेजेराव जोङो ब्लक कमिटिखौ दाफुंनानै लागोन दिनै जों हरसिंगा बरकुन्द ब्लक कमिटियाव मोनथाम प्राइमारि दाफुंनाय जागोन जोङो सपनगाव प्राइमारि दानानै लानो हाबाय सनाय प्राइमारि दाफुंनो हाबाय आरो दिनै अदला प्राइमारिखौ जों दाफुंनो थांगासिनो थिग बेबायदिनो दहैसो आरो जोङो रौतायाव जोङो थांनानै फैदों खोब खम समनि गेजेराव रौतायावबो जोङो ब्लक कमिटि दाफुंगोन 5 सेरफाङाव खामानि सोलिगासिनो दङ साननैसोनि उनावहा 5 सेरफाङावबो ब्लक कमिटि दाफुंगोन आरो जोंनि साखाथियाव थानाय धनसिरि समस्ति बेयावबो जोंहा रेडि जानानै दङ थिग बेबायदिनो 1.5 मासनि बिथोराव जोङो थाद'नाय गैयै खामानि मावनायनि गेजेरजों रायजो राजानि आशीर्बादनि गेजेरजों रायजो राजानि सहाय खालामनायनि गेजेरजों जोङो गोबांथार स्पिडआव खामानि मावगासिनो दङ आरो खामानि मावनो हागासिनो दङ आरो बिनिखाय जों आखाबादि फैबाय थानाय समाव जोङो सारा बिटिसिआव मेजिक नाम्बार लानानै सरकार दानो हागोन होननानै जों आखाबादि
दिनै जोङो रायजोनि गेजेराव हाबदों जोंनि थांखि बिथांखिखौ लानानै रायजो राजाजों जोङो सावरायदों आरो जेसेबांखिनि जायगाफ्राव रायजो राजाजों सावरायदों जेरावबो जोङो नेगेटिभ कमेन्ट्स मोनसेबो मोनाखै जेरावबो जोङो पजिटिभ कमेन्ट्सखौ मोनदों नाथाय सोरबा सोरबाया सिगांग्रोनो एसे जोंनि प्लान पलिसि बा जोंनि जि एजेन्डाफोर बेफोरखौ मोनथियैनि थाखाय जों सिगांग्रोनो प्राइमारि लेभेलाव आफादगिरि बिबान लानो नेहाथारि बिबान लानो थाखाय एसे उनफिननायखौ जोङो नुदों नाथाय जोङो क्लियार आरो बेयाव जथुमनाय साफ्रोमबो क्लियार जानांगौ हिसाबै आं मोननैसो बाथ्राखौ बुंनो इच्छा खालामदों जे जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ मानो दादों दिनै जोङो नुदों जे गतै पृथिबियाव जाथावै खामानिया जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जागासिनो दङ जे थांनाय 2020 सनाव जोङो गोजोन गोरोबथा जोङो खालामबाय रायजो राजानि खावलायनायखौ जोङो नाजावबाय भारत सरकारनि खावलायनाय बायदियै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनानै जोंनि अस्त्रखौ जोङो सरकारनो गथायबाय नाथाय दिनैसिम सुक्तिकारिया जोबथेसालियाव खाथायजानानै दङ दिनै बयबो नुदों मेगनदों आरो दिनै बयबो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैनायखौ नागिरदों नाथाय बेखौ मावनायखौ जोङो रावखौबो नुवाखै जोंनि ओनसोलाव जि रुलिं सरकार दङ बिथांमोनखौ जोङो कुटार कुटार खावलायबोदोंमोन जे नोंथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सन्मान होनानै रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायाव बा उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै मोनसे रिजलिउसन केबिनेटआव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट होम डिपार्टमेन्ट आरो आइबिनि डाइरेक्टरनो फाथायहरनो थाखाय जों खावलायबोदोंमोन नाथाय बे 5 बोसोराव बे खामानिखौ मावफुंनायखौ जों एनअसि जोङो हरनोसै होननानै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय क्लियार जोंनो खोथा होदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे बाथ्राखौ रावनोबो लिक खालामनो जोंनो होआखैमोन बरंस जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन जों दिनै जि सावरायबाय बे बाथ्राखौ बे दरजानि बाहेराव लांनाङा होननानै नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बैखिनि समायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बै सावरायमेलाव दङमोन जों दंफायोमोन साननैसोनि उनाव बिथाङा सेन्ट्रेल जेलाव थांनानै बायजोआव ओंखारनानै एसामिस मिडियाफोरखौ लानानै असमिया रावजों क्लियारै बुंनानै होबाय जे थाबैनो स्टेट गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो एनअसि हरसिगोन रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैसिगोन बिनि रहस्यआ माथो जेन रन्जन दैमारिया जेलावनो सेवथाबथों बिथाङा बेबायदि लिक खालामना होनाय लोगो लोगोनो टेकनिकेल उसुबिदा फैबाय victim फेमिलिफ्रा नारसिनबाय एसामिस इन्टेलेक्चुयेलफ्रा नारसिनबाय एनअसिखौ स्टेटआ हरनो हायाखैसै जायनि थाखाय रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ रिजेक्ट जाबाय दिनै बे अबस्था जोंहा बिनिखाय पावारा जुदि जोंनि आखायाव थायोब्ला जोङो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय सम नांनाय नङा बेखौ जोङो नुबोदों आरो क्लियार मेसेज बियो जों जेरावबो रायलायदों आप टु दिल्लीसिम जोङो सावरायदों दा बिनिखाय बे मेसेजखौ जों रायजोनि गेजेराव लांनांगोन आरो रायजो राजाया जिहेतु बयबो बिथांखौ उदां जाजानायखौ हास्थायदों अब्ला बिथांनि आखाइजों दाजानाय नैबे गोदान पलिटिकेल पार्टियाव जुदि भट होनानै बे पार्टिखौ देरहासार खालामोब्ला बिथाङा उदां जागोन दिनै रायजो राजाफ्रा बेखौ नाजावनानै लागोन खारन जों भारत